Samani bagu puno gratar bakai noi. Bakai noi. Coba. Kau tole kah. Buka kera long le. Buka kera long le. Buka kera long le. Sakha tolapatara jelo motha. Motha. Bakai noi. Coba cole noi. Coba cole kah. Coba cole kah. Buka kera long le. और सिनी बिक्षोभ मिसिल खादुमानि मसल मिसिल फाइ मानजाक फाइमानि बांगै तासारा जों प्रेस मिडिया ससियेल मिडियानि बिसिंतै सारा त्रिपुरानि सिनि खुंथाय बारा तिप्रासा एसटी हि गसाइ तंनाय जत ताखुकतै बुखुक तासारा एसटी आ जतनो सानाय जों तिनि सिनि किल्ला बिसिंगो किल्ला तिप्रा मथा ब्लक नि बिसिंगो क्लाइनै सिनि रायनि रिजनल एबा लोकेल कमिटी ब्रंनि तुइ दुलमुंबाय जों तिनि थांनाय किसुदिन आगे सयकट तलपत्र हुनै खरकसा इंडिपेंडेंट नि नकफां फुबो केलकाताओ तंतुतै बजेबाबे बुबाग्रानो बुखुक चित्रा बनि बुमानो सिनि महा बुबाग्रानि बुमा बनो पर्यन्त जेबाबे बुखुक साखा वक तक सै हुनै जे साखा जों बनो कुनो मते सिनि तिप्रा मथा किला ब्लक कमिटी मानै नामाया मानेवानिबो जुगया हानि बांगै जों तिनि बिक्षोभ मिसिल मा खाइखा अ जे सयकट पटल ब सयकट पटलया सोइतान पात्र न जों इमिडिएट त्रिपुरानि बीजेपी आईपीएफटी सरकार और जागो सिनि मुख्यमंत्री डॉक्टर प्रोफेसर मानिक सानो जों सानाय इमिडिएट सयकट पत्र जेखाने थाकुक ताके इमिडिएट अरेस्ट करते হবে যদি अरेस्ट না করে তাহলে আমাদের ত্রিপুরা মথা আন্দোলন ছাড়ছে না আমরা আন্দোলন চলছে আমরা সৈকত পত্রকে ইমিডিয়েট জেলে দেখতে চাই যদি জেলে না করে আমাদের আন্দোলন আরো তীব্র থেকে তীব্রতর হবে হানি বাঙ্গিনি মাসাও ও যে ছয়টান তলপত্র ব केलकाताओ खारुवाइसा महाराष्ट्रओ खारुवाइसा बनि सिंजो हाइ खितंकरै किरिजाक हाइ खाइतिसिनि बुबाग्रानि बनि बुबाग्रानि हादुलै बाइ समानसो नोंया फिया बसिनि बुबाग्रानो जे बाबे कक साखा जे बाबे लैंग्वेज यूज खाइका बनसिनि त्रिपुरानि जत राजानि बुबाग्रानि बुसा जों अर कुनो एसटी जेनारेल हुइया जतनो जोंनि त्रिपुरानि बरक अ बनि जे सयकट पत्रनि ब्याम न बनि जे कक सामनो जतनो सेलेंजाक हाइनि बांगै जों सानाय जिनि किल्ला त्रिपुरा मथा ब्लक कमिटी और वाइटिएफटी डब्ल्यूएफटी आईएसएफ जतनो जों तंगु दिनै बिक्षोभ मिसिल जात्रा जों बुनुका जदि हास्ते हाबां जदि और बीजेपी आईपीएफटी सरकार अ तलपत्र सोइतान पात्र न इमिडिएट रवै जेल दाया हंके सारा त्रिपुरा हरसुं कांखे दायिक तंनाय अ त्रिपुरानि जारा सरकार प्रशासन तंनाय बीजेपी आईपीएफटी जारा तंनाय ब्रंनि दायिक तंनाय हानि बांगै अ हरसुं याखौ सिगां दायिक न सोइतान तलपत्र न माजनाय अ खनाय गरै ताकला बियांनि पासाखाबो समुद्रनि सिसगमा हाय अ सिसगमा न दायटिनो करा साजा रयाखे सिनि त्रिपुरा ताबक जों सिरिं तंया और जतनो बासा जाक जों सुर त्रिपुरा साहाया त्रिपुरानि जत अमत सिनि बुबाग्रानि हा अम जों आइगिफानो सिवो ब बांग्लादेशीनि बाङैनो राजानो ब जे पालमनि हुनु जों बन kwrak majra कन्डेम खायो बनि कग्न जों जीवन गसै नामाया जदि अम हाय बन जिनि त्रिपुरानि जारा शासन तंनाय मुख्यमंत्री न जों बारे रिक्वेस्ट मा खायो डॉक्टर प्रोफेसर मानिक सानो जों रिक्वेस्ट खायनाय नों इमिडिएट सयकट पत्र न जे बाटांथों हा निकुनो कप्लाक्रै नों अमेरिका लंडन सुइजारलैंड फान खाथों इमिडिएट बन नों मोबाइल टैग खायै अरेस्ट खायै सिनि बसकांगो जेल फुनुक दे हायगा सिनि त्रिपुरा जदि खायगा सिनि त्रिपुरा हरचुंनाय हरचुंनानि दायित्व सिनि त्रिपुरानि ताबंनि जारा शासन तंनाय ब्रंनि दायित्व लायने हायनि बांदै लासो कयनाय हानि जारा ताबक प्रशासन चालवै तंनाय निरग्न कयनाय अम कायसा वायलेंस सिनि वाजिबे बरग्न सोबा फनांगानि कायसा वायलेंस दांगा सृष्टि खायने नायकाओ सयकट सयतान तलपत्र हायनि बांगैनो अम जाते गोबां थायखौ सानि सिनि सारा त्रिपुराओ जाते हरसुंयाखौ सानि इमिडिएट बन ग्रेप्तार अरेस्ट खायै जेल दावनि थों ओसोंनो आं सानाय दिनै प्रेस मिडियानि बिसंतै सारानि सोमोंखे आइनि बांगैनो जों सानाय हायाखे रयाखे सिनि आन्दोलन तैबो तय थांनाय केबो कासुइना रगमाया नारगानिबो खमता करै सर बो थायो मो नरक रेली खायमान अम जों किल्ला त्रिपुरा मथा ब्लक कमिटिनि बिसिङाव क्लायो राय रिजनल एबा लोकेल कमिटि ब्लकनि हयते ब्लक ने हयते फाइखासिनि आं निजे प्रेसिडेंट ब्लक नि प्रेसिडेंट टिप्रा मथानि मुंखे सादन मनि जमातिया सिनि सेक्रेटारि दङ कृष्ण सादन जमातिया तै बिसिनि बिबि नसिति डब्ल्यूएफ ब्लक नि
डिस्ट्रिक्ट रगनि तंगो चिनि अजमा मैडम गंगा देवी सरक तंगो तेई बसंग और सीनियर लीडर और सीनियर लीडर अक्रा साकरा जत व्हाइट एप मिलिवै जों दिनै बिखु मिसिल खायगा अमा बुसाते कायसा बिसिनो तै जों खायमानि जों कोनो ब्लक खायाखौ ब्लक बायंके जों नाय टंखो सुदु नाय टंखो जदि एरेस खायांके चिनि आन्दोलन तै थागलाक तै बुतरनाय तै तरमाहाय तरै थांनाय आं दिनै मेडिया संनो जतन हामबाय तैबो जों दिनै बिखु मिसिलनि तरफ थेके जों दिनै आन्दोलननि तरफ थेके बननो सानाय बीजेपी आईपीएफ टी गभर्नमेंट 2018 नि सिमी ताक 2023 जर हाफां चलै दंबो किन्तु ताबक पर्यन्त बरक सन्त्रास सृष्टि खाय दंबो चिनि त्रिपुरा राज्यनो शान्ति सम्प्रीति बरक नाया हानिबाङै अमाहायके दिनेर पर दिन चिनि अर जागो अमाहायके दांगानि परिवेश सृष्टि दंबो हानिबां जों अमनो सानाय जदि बीजेपी आईपीएफ टी गभर्नमेंट ताबकबो डक्टर मानिक साहा मुख्यमंत्री आशोक दंबो बो जदि सयक तलापात्रनो सठिक खाइबे बनो रवै कारागन्धबो बनो दण्ड रयाहंके जे भारतवर्षनि संविधाननि आइननि मुताबिक एक्टनि मुताबिक बनो दण्ड रयाहंके चिनि त्रिपुरा मथा चिनि सारा त्रिपुराबोनि स्रिं स्रिं तंगिया जों अमा सुरु खाइबो चिनि रायो बिसि चिनि लोकल कमिटी रिजनल कमिटी बाय जों शुरुआत खसी अमा हंकेनो चिकन तेते खसी जदि समा हिं तंगे चिनि किला बागमा बुते बुचिनि अर चबा कट नै आनि साइ सिखां प्रेसिडेन्ट साइ थांखा जों अमा हायके स्रिं स्रिं तंगिया जदि सठिक समयबो बरंनो दर दायति खाइबै खोनासनि बिसिं रय आंके चिनि चबानि रक जत साइमानाय हानिबा आं कइनै सारा त्रिपुरा राज्यनि सारा चिनि खुंथाय बारा बा सारा त्रिपुराबासि अमनो कइनै जाते चिनि वान जे बसं से चिनि बुकुं बारा बसं अमा हायके कुनो कमुनेल बा चिनि दांगा सृष्टि इया जात खाइबै दायति जत प्रोटेस्ट खाइदि कुनो न राजनीतिनिया अम दफानि चिनि त्रिपुरा राज्यनो शान्ति वानि हिंके सठिक खाइबि जों साजारवानि नांनाय ओ साजानि बागैनो जों ओ तलापात्रनो दायति ग्रेप्तार खाइदि होनै आनि तरफ थेकेबो कइबो दिनै त्रिपुरा मथानि थेकेबो कइबो आनि सिनिमों किला बागमा ब्लक कमिटिनि सेक्रेटारि आनि मुं कृष्ण सारन जमातिया।